खुलुमका जत ताखुतै बुखुरंग फुंकाहाम जों 18 मेवो चेन्नाईनि आगरतलाव फाइ सफायगा ट्रेन बाय तै जों तामिलनाडु चिदम्बरमनि फायमानि चिदम्बरमाव जोंनो काहाम गयनो टेस्ट खालायै नायै जोंनो नर्मेल दंगो हनै टेम्पारेचार चेक खालायै जोंनो सर्टिफिकेट रुवै तै जोंनो सोशल डिस्टेंस मेंटेन खालायै बास रगो काहाम गनो जोंनो रहका तै जों मास्क रखथबै सैनिटाइज खालायैनो जों काहाम गनो फायलायका तै ट्रेन काखा जों चेन्नाई ट्रेन कामानि उलो जोंनो सामुं रग रखा तैसत आरो चेकअप खालायका जोंनो टिकेट रखा सामुं नमुं रग मानि यागोलो 11टा 10:50 ओम हायरगो हरनि 10:50 ओम हायरगो ट्रेन सारका तै ट्रेन सारक मानि यागोलो जों सामुं नमुं सावै काहाम गनो फायका तै अन्ध्र प्रदेश जरा जोंनो माइरक सार जाखा तै अन्ध्र प्रदेश लाई मानि कलकाता चिमिंगे जोंनो बिस्किट तै चिप्स पैकेट ओम हायमां रुवैनो जों 2 दिन चाया कारिनो जों हायगेनो फायलेका किसा मिसा जेमान मानि बिस्किट रक थालिक रक सावै तै ओम हायगे सकै मानि यागोलो आगरतलाव सकायके आगरतला स्टेशन सकै मानि यागोलो जोंनो तामखलायका जोंनो 2 घन्टा मतन जों मा नखरलिया ट्रेन बिसिङनो तंखा इंगे जों वान सका खरकसा खालायनै टेस्ट खालायैसे रहरि तंखना हानाय इंगे जखन जों नखरका तामनुखा कुनु चेकअप सिखलाया कुनु चेकअप खालाया कुनु स्क्रीनिंग बो खालाया टेम्पारेचर बो चेक खालाया वने जोंनो मिस्टी पैकेट कायसे या परिनै जोंनो होम क्वारंटाइन नै सिल तगैनै जार नगरि रहका इंगे वानाखा केबो नो केतलाङै थाङो सैम्पल नावै टेस्ट खालायनानै नै नंगे टेस्ट खालायकेबो जतनो न खालायदि साबनि सागो तामो तं जोंबो किरिबले इंगे तै जोंबो सेफ्टी तंनामो जों तै पारानि बर रंनो नगनि बर रंनो जतनो काहाम केनो सेफ्टी खालाय तनामो जों चिनि सागर द तंगै तंखा बुनि सागर दे तंगै तंखा तै ट्रेन तो जों गोबां बर बाय मालाय फायलेका ट्रेन तो आसे केबो डिस्टेंस मेंटेन खालायले मेया जा रसिदा आजु फाना जों तो गाना खाना आजु बि फायलेका इंगे तामो खा नगो सबाय मानि यागोलो खाना का तामो पारानि बर गबो प्रॉब्लम जागो तनानि इंगे तनानि प्रॉब्लम जागो हनै कोद्रेपद मीटिंग रक खालायलेका बो पाराबो सालायका बुंगांगे बाबा सं रिक्स को सिवितु बुखा जों नगो नतलांखा जों नगो होम क्वारंटाइन खालायजों जों केबो बाय मालाया जों आलादा नगो मनै बे आनो जों आलादा नगो जों तनखा जों केबो बाय आमा संबायबो जों मालाय मेया जों माइखुरि क्लाङै थाङो जों नाहारिसाबो बास चिनि जों दङ ओम हायकेनो तंलायका ओम हायके तंमानि यागोलो सनसे पारानि बर जों नगनि नखरनि सालाय नगनि नखर बो हाय बो जों नगनि नस नखरिया नंगे तानि दिन नेक्स्ट डे 20 तारिखो जों सैम्पल नानानि फायका जों टेस्ट खालायनानै सैम्पल ना फायका तै सैम्पल ना फायमानि यागोलो जों नगो सिल पोस्टार रुबै क्लाङै थांका 1 तारिख जरा जों 1 तारिख जुन जरा चिनि क्वारंटाइन होम क्वारंटाइन नै जों डेट रुबै नै पोस्टार रुबै सिल खालाय क्लाङै थांका ने तो काहामको